हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' ओमफ्राय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर बिथां प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन। स' जाय सावथुननि मुङानो जादों मिस्टार ग्रेजुएट। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' आगोलाव गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। ओमफ्राय लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावनो जौगाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिरफुं महिलारि, मनिषा, कमलेश्वर, प्रबिन मैथा बर', देगार सिं आरो कामिनी राकेश आरो लोगोसे गोबांथार बर'नि फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामनाय नुनो मोन्दों लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 5सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो बे बर' सावथुनखौ पार्ट 5सिम अलरेडि रिलिज खालामनानै होखाबायमोन लोगोफोर। आरो नोंथांमोना बेनि पार्ट 6खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। स' गोबाङानो सानदोंमोन जानांगौ बे पार्ट 6खौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै आरो रिलिज खालामनाय नंला होननानै। स' लोगोफोर बे पार्ट 6खौबो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना सोर सोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 6खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरो नोंथांमोना बेनि पार्ट 7खौ दायो जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबाय नामा? जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 7खौ जोबोरैनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो बेखौबो। आरो बे पार्ट 7खौबो थाबैनो 1 उइकफोरनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। नोंथांमोना सोर सोर दानिफ्रायनो नायनो एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। आरो बयबो बे पार्ट 7खौ नायनो थाखाय नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ नायनानै माबोरै मोनखो पार्ट 6सिम बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरलायदो लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं।